Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि गोदान भिडियोआव स' दिनै Eicher Pro 6028 XPT बेखौ रिभिउ बानायसै बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन बेसेबां दाम लायो बे गारिया आरो मा फिचार्सफोर दङ बे गारियाव दानि गोदान Eicher 6028 XPT आवहाय स' बिनि दामा बेसेबां नोंथांमोननो गासिबो डिटेल्स आं खोन्थागासिनो स' नोंथांमोना भिडियोखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडियोखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो स' गाइस भाई दा गंथाम दं गारिया ओमफ्राय नैबेखौ आं सालायो स' आं सालायग्रा गारिखौ नोंथांमोनाबो एसे इनफर्म मोननांगोन ना बेनि थाखायनो आं नोंथांमोननि थाखाय रिभिउ बे भिडियोखौ बानायनाय जादों स' बेनो जाबाय Eicher Pro 6028 XPT माने एक्सट्रा पावार टिफार आरोखि दानि गोदान बियो सिगांनिया 260 हर्स पावारमोन आरो बे 300 जाबाय दानि गोदाना 300 हर्स पावार जाबाय सिगांनिया 260ल'मोन गारियाथ' बरियाखा सालायनो ओमफ्राय थागदबो दं बिराद मोजां बोखायो सिगांनि Eicherनिफ्राय बे साबसिन आरो सिगां बे फुराना Eicher दंमोन ना बिनिफ्राय साबसिन सालायनो ओमफ्राय आं दा 1 मास रानिं जाबाय जेनिबो खमि मोनाखै आरो जेबो प्रब्लेम मोनाखै माने माबा नांदेरबावगोनदां बे गारियाव बेफोरबायदि माने मोनाखै आरो आं बे गारिखौ सालायनानै 1 मास जाबाय दिनैसिम आरो Eicher इन्जिना मोजां जोबखा माने Volvoनि इन्जिन बियो Volvo इन्जिन जाजोबो बांसिनानो Eicherनिया Volvo इन्जिन बाथाय नोंथांमोनहा मिन्थिखागौ सार्च खालामबानो जाबाय गुगोलावबो बेस्ट इन्जिन आरो माने एबजर्ब खालामजोबनो हायो नों बिसिबांखि राब सालाया मानो बेफोरबायदि माने खस्थ' मोननायखौ एबजर्ब खालामनो हायो आरो Volvo इन्जिना बेखायनो Volvo गारिया दामबो लायो स' बेबो Volvo इन्जिन VEDX8 7.7 लिटार इन्जिन बियो 300 हर्स पावार ओमफ्राय 1200 निउटन मिटार टर्क 6 सिलिन्डार 9 स्पिड मेनुएल फरवार्ड ओमफ्राय 1 रिभार्स माने 10टा गासैहाय ओमफ्राय 9थाया सिगांजों आरो ओमफ्राय मोनसे क्रलार गियार दं आं दा देखायगासिनो दसे उनाव ओमफ्राय बिनि गियार बक्सा ET140S9 430 mm डायमीटर ड्राई क्लाच टाइप बियो लोडिंग केपेसिटिया 28 टन ग्रस वेहिकल वेट आरो गासै माने लोडजों गारिजों 28 टन ओमफ्राय ओभारलोडखौथ' बाद होबाव हेवी बगी सस्पेंशन दस्रानिया मुर्गा थायो मुर्गा केरेकुलदुम बेबायदि टाइप आरो ओमफ्राय बेखौ बगी सस्पेंशन होनो फुराना मडेलावसो दं बे मुर्गाया आरोखि दानि गोदानाव गासिबो बगी जाजोब्बाय बगी सस्पेंशन होनो बेखौ आरो बे उननि साखाया इंटर एक्सेल डिफेंसियल लक जायो मोननै सिस्टेम लक जायो नैबे उननि साखाखौल' माने फासियोबा आरो गारिया उननि साखाखौल' गिदिंनायबो बानाय जायो ओमफ्राय ओरै क्रस माने फारसे लक बेफोरबायदि सिस्टेम दं आरोखि सुइच दङ आं दा खिथागोन सिङाव हाबनानै ओमफ्राय ब्रेकआ डुएल लाइन एयार ब्रेक विथ ABS बो दङ बेयो डिजेल टेंकी 220 लिटार जायो बाहाय डिजेला बे जाबाय इउरिया टेंकी एडब्लुबो होनो इउरिया होनो जिखुनु होनबानो जाबाय आरोखि 20 लिटारनि बियो ओमफ्राय बाहाय निउ टेक्न'लजि Volvo टाइप एग्जस्ट कैटालिटिक कन्वर्टर बाहाय नै गोदान टेक्न'लजि बियो फुराना Eicherआवबो दंखायो बियो ओमफ्राय दा आरो गोदान जाबावबाय आरो गोजौजोंहाय लांबाय सिलेन्सार पाइपखौ सिगांनिया ओरै साइडजों लगायदोंमोन दाना टेनसन गैसिनला आरो दै गोथौआवबो बारनो हाबाय टायार साइजआनो 1120 माइनिं टायार मोनफैयाखै दे बायनायाव गोदानाव जेके टायार बेनो गोदाननि टायारानो दं 1120 साइजआ सिगांनाबो 1120 सिगाङाव सोलायबाय टायारखौ एपल' होबाय सिगां जेके टायारमोन Eicherना मोनसे बरिया केबिन सस्पेंशना बिराद मोजां आरोखि लेबुनो बे फुराना मडेलाबो बिदिनो ओमफ्राय गाज्रि जाबाथाय सोलायनांगौ जायो नङाबा बिराद गाज्रि बाजबोयो दां खर'आव सिन्थाय नांगौ लायो आरोखि माने 2-3 बोसोरनि उनाव बेखौ बानायनांगौ आरो स्प्रिंखौ सोलायनांगौ कइलखौहाय बे जाबाय हाइबा टेंकी हाइड्रलिक अइल सोयो बाहाय कुलिं बक्स कुइलेननि ओमफ्राय ओरै डुएल बेटारि 24 भल्ट एक्साइडनि बेटारि मोनफादों नै बेटारि काट आउट ओरै एयार टेंकिया नै बेहाय गंनै दङ गंनै बै सिगाङावहाय मोनब्रै दं पार्टिया सिगांजों लुकआ बेबायदि नुयो नै ओमफ्राय बे साइडनि लुक बे उननि लुक नै LED टेल लाइट ओमफ्राय रिभार्सआबो LED रिभार्स लाइटआबो गोजौआव दालाया नै बेबायदिनो बक्स बडि दाना केबिन सिङाव नायनोसै मा दङ देखायनोसै नोंथांमोननो बाहाय मोनथाम स्टेप दं नै गाखोग्राया ओमफ्राय हमग्राया बाहाय मोनसे दं ओरै आगसि हमबाय ओरै आगदाजों हमबाय ओमफ्राय
ससे गाखोनानै बैयाव हमबाय आरोखि माने मोनथाम स्टेप बानायदों नालाय सिरियाबो मोनथाम हमग्रायाबो मोनथाम आरो स' गाइस बेनो जाबाय केबिननि भिउआनो केबिना बियो देरसिन ओमफ्राय बै आरो मोनसे 6028T दङ बे XPT नालाय बिनिया देरसिन आरो बाहाय उन्दुग्रा होफाखादों माने उन्दुनायनि केपासिटि बानायखादों बिनि थाखायनो केबिना एसे गिदिर टाइप आरो बियो ओमफ्राय बाहायबो उन्दुजायो नै बिदि फर्म होनानै ओमफ्राय बे जाबाय डेशबर्ड ओरैजाय लुकिं ग्लास ओरैनो मेनुवेल विन्डो स्लाइडार बे डोर लक ओमफ्राय बाहाय दं एसि ब्लोअर बे एसि सुइच ओमफ्राय बे आउटार इनार माने बे एयार इनटेक खालामग्रा आरो एसिजों लोगोसे हिटारबो दङ गोजां बोथोराव खामानि होबाय आरो बे हिटारा ओरैजों होबा गुदुं बार ओंखारबाय दा गुसुआव दङ दा गरम बोथोर नालाय एसि बेन बियो बाव मोननै ओरै मोनसे दं ओमफ्राय गेजेराव मोननै हरै मोनसे जिङाव लास्टावहाय टेलिस्कोप एडजास्टेबल स्टीयरिं माने जेरै दोननो स्टीयरिंखौ गोजौ नांगौ ना गाहाय नांगौ ना ओरै नारहरनांगौ सेस जाजोबो आरोखि नै ओरैबो बोजायो ओरैबो लांजायो आरो गाहायबो खालामजायो गोजौबो खालामजायो जेरै सालायनो सुबिदा मोनो बिदि खालामनानै सालायजायो आरो स्टीयरिंआ बे मिटारफ्राथ' फुरानानि बायदियानो नै बेसे बुरजा इन्डिकेट खालामो मा दं बेखौ उनाव कभार खालामसै दे ओमफ्राय नैबेहाय मोनसेल' दस्रा आरो एडब्लु दङ बै सिगांनि एडब्लु गैयामोन नालाय एडब्लु इउरियानि मिटार बियो ओमफ्राय बेहाय दङ मेन आइसारावहाय बेनो मोनसे बिराद मोजां क्रुज कन्ट्रल दं आरो बाहाय नै हाइवेआव माने एक्सिलेटरखौ नों बिसिबां स्पिडाव लक खालामजायो आरोखि नों जेनेबा 40 स्पिडाव सालायनानै 40 स्पिडखौ ओरै सेरबाथाय माने लक जाबाय थाबाय आरो बे 40 स्पिडावनो थांबाय थागोन ब्रेक गायागौमानि क्रुज कन्ट्रल होनो बेखौ स्पिड लक खालामनानै नोङो एक्सिलेटरबो गानांला आरोखि आरामसे आथिङा रेस्ट मोनबाय ओमफ्राय ओरैजों दङ कन्ट्रलिं माने हाजोनिफ्राय ओंखारबा बेखौ ओरैजोंल' बोनांगौ होनबानो हारसिंनो कन्ट्रल जायै ओंखारबाय थायो आरोखि लासैनो ओमफ्राय बियो ब्रेकजोंबो कानेक्सन दङ ब्रेकजों कानेक्सनखौ होनोबा बेखौ बन्द खालामनानै बे सुइचखौ अन खालामबा ब्रेकजों कानेक्सन जाबाय आरो ओमफ्राय नैबे अट'मेटिक जाहैबाय ओमफ्राय नैबे सुइचआ बिराद इम्पर्टेन्ट सुइच होदों बाहाय बिराद मोजां बियो माने ओरैबायदि आरो बे सिस्टेमा गोजौआव आबाव जेनेबा थांबाय थाबाय ओमफ्राय थांबाय थानानै मानखौ हैयाखिसै नोंथ' गियार चेन्ज खालामनांगोन ना गियार चेन्ज खालामनो थाखाय गारिया थाथ'गोन आबावथ' खारबाय थाया थाथ'योबा ब्रेक गानांबाय ब्रेक गानानै नोङो गियार चेन्ज खालामबा ओमफ्राय क्लास हगारबा गारिया फावसै नागिरना सोरबा ड्राइभारफोरजों बांसिन बिदिनो जायो आबाव आरो लड गारियाव नों फावसैथारखायो आरोखि कन्ट्रल जानो नांगिरा ओमफ्राय बियो मा खालामो बे सुइचखौ अन खालामबा माने ब्रेक 3 सेकेन्ड बा 4 सेकेन्डनि थाखाय ब्रेकिं खालामनानै लायो आरोखि बियो माने गारिया नों ब्रेकखौ स्रा हगारबाबो लगे फावसैला आरोखि 2-3 सेकेन्डनि थाखाय ब्रेक जानानै थाबाय ओमफ्राय नोङो बावनो क्लाचखौ हगारना होदो होमबाना आराम बोखोलांफिनबाय माने फावसैला आरो उनाव नांनांगौनि गोनांथियानो गैला माने मानखोबाय थाबा बेखौ अन खालामना होबाथाय बिराद मोजां जादों बेखौ होनाया ओमफ्राय नैबाव दं नै इक' मुड पावार प्लास इक' माने बाहाय इक' मुड सालायनोबा नोंना गारिया 40नि गोजौआव खारला आरोखि इक' मुडआव एकदम लिमिट थावबो जाबाय 1000 एक्सिलेटरा बे ग्रिननिफ्राय दावखो आरोखि बे इक' मुडआव होबाथाय ओमफ्राय पावार प्लास पावार नांगौबा अबेबा हेभि खामानि मावदोंबा बे पावाराव आबाव थुना होबाथाय गोजौआव बारायना होबाथाय माने पावार फुरा थागद मोनबाय आरोखि बेबायदि सिस्टेम दङ बाहाय ओमफ्राय राइट लेफ्ट इन्डिकेटर हेडलाइट एडजास्टेबल ओमफ्राय नैबे डिफेन्सियेल लकआ नै मोननै टाइपनि लक जायो ओरै मिडिलाव दोनोबा बियो माने गेजेरनियाल' माने उनावहाय 8था साखा नालाय गेजेरनि मोनब्रैयाल' लक जागोन आरो गारिया फासिबा माने स्लिप जायोबा गेजेरनि साखाखौ लक खालामनानै उननिखौल' खुला खालामगोन आरो ओमफ्राय नैबाव होयोबा उननि मोनसे गेजेरनि मोनसे क्रस लक जाबाय आरोखि ओमफ्राय हरना नैबावनो आइसारनि हरना बेबायदिनो गोजा गासिबो एखे गोजा बाय डिसप्ले लगायदों नै ओमफ्राय गोजौआव मोननै लाइट दङ नै बाहाय बक्स दङ ग्लब बक्स नैबावबो दङ नै ग्लब बक्स बेबो उनजों बेबायदि नुहुरो नै ओमफ्राय बै साइडजोंबो खेवजायो दे बेना नै आं खेवनानै दोनदों गरम मोनोना बेजों माने ओरैबायदि खेवजायो आरोखि बियो
नै फांबाय बे खेवजाबाय बेबायदि ओमफ्राय आइसारनिया नैबे मोनसे बिराद मोजां माने दस्रा गारियाव बेबायदि मोना आरो दस्रा दाम्पारावहाय ओरैबायदि फ्रेश एयार नाङोना फ्रेश बार नैबेखौ ओरैजाय खेंनानै सालायदो बिराद गुसु बार हाबखायोना आइसाराव आं बेखौनो मोनसे मोजां मोनो दस्रा गारिया बिदि खेंजालाबाया ओमफ्राय सबसे बेस्ट मा होदों होनबा बे गारियाव सिटआ नै बेयो जाबाय एडजास्टेबल माने बेसेबां अजन नों बेखौ एडजास्ट खालामग्रा आरोखि बियो ओमफ्राय बेयो लक जानानै दं दा लकखौ खुलिबाथाय जौखोबाय आरो नै आराम लेबु नै जौखोबाय लेबु नोंनो बेसेबां गोजौ नांगौ बेसेबां जों एडजास्ट जायो बाहाय सेस मिलाय जाजोबो आराम लेबु जाबाय आरोखि ओमफ्राय बेहाय नै नों बेसेबां बाज्ल' होनो बेसेबां लक खालामनो बे जाहैबाय आरो बे एडजास्ट बेसेबां अजन नों बेखौ एडजास्ट खालामनांगौ ओमफ्राय बे नोंनो बाज्ल'ग्रा नाङाबा बेखौ लक खालामबाय आरो लक जाबाय ओमफ्राय बेयो हेन्ड ब्रेक बे पिटि सुइच पिटि लिभार 24 आवार हेल्पलाइन आइसार कम्पानियाव माने बेखौ सेरबाथाय माबा प्रब्लेम जादोंबा डाइरेक्ट आइसार कम्पानियाव थांबाय आरोखि सिगां जों 9टा गियारा क्रलार गियारखौ लानानै क्रलार गियारा माने जों अबेबाफोर मानखोनो हायाखैबा बा अबेबाफोर थाबथादोंबा बे सियाव लगायबाथाय बोखोबाय आरोखि ओमफ्राय 1 रिभार्स बेक गियार ओमफ्राय साबिया नैबेबायदि बेयो मेन साबि जाहैबाय ओमफ्राय नैबे एड ब्लुनि इउरियानि साबि बियो इउरिया टेंकिनि नैबे थाव टेंकिनि साबि ओमफ्राय बे गारिनि दामा आं देखायगासिनो नोंथांमोननो बे गारिनि दामखौ बेसेबां बे गारिनि दामा माने भुटाननि दामसो जागोन आरो दे बियो भुटाननि दाम भुटानावहाय बेसेबां लाया आं देखायगासिनो बिसिना ब्लु बुक माने आरसियावहाय थाजोबो गासिबो बेसेबां लाया गासिबो होजोबनांगौ डिटेल्स बिसिनिया आं ब्लु बुकआव देखायगासिनो नोंथांमोननो बेसेबां लाया बे गारिया नैबे जाबाय मालिक गारिनि दामा बेनो नै प्राइस 48,36,125 थाखा आरो भुटानावहाय बे गारिनि दामा गारियाथ' इण्डियानिफ्रायनो एक्सपर्ट जानाय इण्डियानिफ्राय लाबोनानै टेक्स खालामनानै बेसेबां गोलैबाय आरोखि भुटानाव 48,36,125 थाखा भुटानावहाय बे गारिनि दामा दै आइसार प्र 6028 XPT ओमफ्राय नैबे मोनसे सुइच दंबावो नै बे जाबाय रिजेनेरेसन सुइच दे माने डिजेल गारियाव रिजेनेरेसन खेबसे खालामनांगौ रिजेनेरेसना मा आं बेखौ दस्रा भिडिअ लाबावगोन उनावहाय नोंथांमोननो नांगौबा रिजेनेरेसन सुइच बियो स्टार्टआव दोननानै बेखौ सुइचखौ सेरना होनांगौ होमबाना 1 लिटारा हारसिंनो आप जाबाय ओमफ्राय रिजेनेरेसन जाबाय थाबाय आरो आं बेखौ दस्रा भिडिअ खोन्थागोन नोंथांमोननो जुदि नांगौबा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दे स' गाइस बेखिनियानो बे गारिनि रिभिउआ बे भिडिअखौ बावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो जै बर' हारिनि